জানা मादै मैया गेलेनाय बोथोरनि बुब्लिया नायनो लोगोफोर दासिमबो गोदोहाबनाय जोंनि थासारिया गामि गामि लोगोसेनो गारि खारनाय लामाया गिलांनांगौ जाबाय। बिब्दियाव सुबुंनि जिउआ माबोरैहाय गोजोन मोनो संसारनि बुब्लियाव खैदां खैफोद सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गाननाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हाला दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै siang menanai dabu ina ini panjariau jepul jalani hari ini kogai jalan menanggu gongse अभी सब खत्म हो रहा है बारिश से बारी में अभी ऑफिस के सामने वो पानी से हो गया। अभी क्या करेंगे दोस्त लोग देखिए ये सब बीटीआर गवर्नमेंट का सरकार का ये Janganlah hari ini mentah, janganlah nakal ini mentah, janganlah selentai mentah, janganlah selentai mentah.
Jangan. Udah dah. Garanti kiala si bena, nangko payment siya